सेराव आं फिन फैफिनलायबाय गोदान टपिकनि गेजेरजों थ' गिबि निउसआनो दं जोंनिया मा रिमोल दैमारि दा रिमोल दैमारिनि सेकेन्ड चेनेल रिमोल्स दैमारि थ' बे चेनेलनि एखे मुं लाना माने रिमेल्स ब्लग बिथाङा मोननै चेनेल दं मोनसेया जादों रिमोल दैमारि आरो मोनसेया जादों रिमेल्स ब्लग्स बे मोननै चेनेल थ' बिथांनि रिमेल्स ब्लगनि एखे बे चेनेलनि एखे मुं लाना सासे सुबुङा रिमेल्स ब्लगनि भिडिअखौ रिआपल'ड खालामदों थ' रिमेल आदाया बुंदों दि जुदि चेनेलखौ साननैनि गेजेराव डिलीट खालामा अब्ला डाइरेक्ट केस होगोन होनना बिथां आदा रिमेला गावनि रिमेल्स ब्लग चेनेलनि गेजेरजों फोरमायदों थ' बेनि उनाव नेक्स्ट निउस आपडेटआनो दङ जोंनियाव पाकिस्तानाव इमरान खाननि दैदेननायाव पाकिस्ताननि राजथावनि इस्लामाबादाव गिबि खेबनि थाखाय 12 कौटिनि हिन्दु मन्दिर गायसननो थाखाय खामानि मावबाय आरो बे मन्दिरनि मुङानो जाबाय मा कृष्ण मन्दिर बेयो हिन्दु धोरोमनि मानसिफोरनि थाखाय जोबोर मोजां खौरां थ' बेनि उनाव नेक्स्ट दङ साननैसोनि सिगां उदालगुरिनि NHM नेशनेल हेल्थ मिशनाव खामानि मावग्राफोरनि 7नि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादोंमोन थ' बेनि उनावनो उदालगुरिनि DC प्रकाश रन्जन गोरफरियानि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों जोबोद दुखुनांथाव बाथ्रा थ' बेनि उनाव दिनै फुंनिफ्रायनो जम्मु एन्ड काश्मीराव सपर ओनसोलनि पुलिस आरो भारतारि आर्मि ज' जानानै संदाननायनि गेजेरजों सानै उदखारिखौ हमनो हायो बे जोबोर मोजां बाथ्रा थ' 2020 मायथाइनि HS सेकेन्ड इयारनि आनजादाव बर' आयदायाव बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोननो हानाय फरायसानि मुङानो जाबाय थरायना बिजुलि बर' बिथाङा NRDS कलेज गरेस्वराव फरायोमोन दा बिथाङा 99 मोनदोंमोन बड' आयदायाव स' बिथांनिसिम मेनि कंग्रेचुलेसन आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय स' दिनैनि भिडिअ' एसेनोसै गोजोन्थों।